swkang Tripurani joto Tripura salukurok no tei Tripurani bubagrani warriors rokno belai tei sanja kaham tei khnani jini counting date 2 tarik March 2023 khnani salo Tripurani Tripura sarokni yoknani sal abo phai dong ning jesungmani जों khana ani simna si bahigna simna to already apply injak जों khana certificate mana simsi baki ingkete baki constituency ko kaham nongnai abu जों sawi mano ingkai khanani accounting ni salo Tripura hastini kurung jagao sini Tripura matha apply ingnai ajagarogo जों tong kwchang tongnani bagi joto chini warriors rokno जों koidani muchungo जों Tripura matha ningui ang joto lukurokno homono koinai fadi जों लाइथांनाय सालरनि हाय जे जों इलेक्शन नि काउंटिंग नि दिनो कप्लाय बदलो जे मेसेंजर बदलनो नि सागो जे आक्रमण रक खालाय हायकेबा क खामियारक सालायबानि र आब्रनो जों आ हिस्ट्री आ इतिहास रकनो जों फायदि जतन पगै कताल खाय जों Tripura सरक जाते जों अ हावो कुसुं बानसेउ थानानै जिनि साबुतिरिनि भबिष्यतनि कग्नो वानसुगै हायदि जिनि बुबाग्रा चिन बागै गाहाम सामु खाय दङ अ गाहाम सामु खायथानि नों आं जत वारियर्स रक मिलिउइनो जिनि बुबाग्रानि मोखांनो जों सासा खायनानि बागै जत रेडि लाइजा ओंखाय जों जतन कयनाय जे जारा काउंटिं एजेन्ट फाइनाय रकनो आं कयनानि मुचुगो नरकबो गाहाम काय मकल खुनजुखु खायनायनानि थुं खानानि काउंटिं नि टेबिलो जत कन्स्टिट्युएन्सि नि बागै सावि दङ जाते कुनो ब्लैंक पेपर रगो सयरिदि नरक हाबनानि के सयनांगो रखनि कुनो ब्लैंक पेपर रगो केबो सिगनेचार रक्ता खायतुं कारण काउंटिंग नि परे जतो जानजानि टेबिल नि जे काउंटिंग तंनाय सरकारि भाबे बरक नंनि सिगनेचार रखना हानाय कारण बो पार्टी बिसुखा प्रत्येकटा ईवीएम मेशिन नि जे काउंट खायजाकमनि यागलो नंनि जे काउंटिंग एजेन्ट रकनि सिगनेचार नाजनो काहिनि बागै एडभान्स कुनो ब्लैंक पेपर सयरक तारि लायदि तै जों मार्जिन हेकबादिनि जे संखा आबो हयतो जेकुनु भाबे बीजेपी दल चिनी संखा जुदि चिनी Tripura मथनि संखा रमदि 800 उइ दंखा बीजेपी नि 500 उइ दंखा अथवा सीपीएम नि 300 उइ दंखा आमते इंकै ओ जे नम्बर गोबां नो स्प्लिट खायना हानन बागै बरक साइतो गैफानो मानो आदि गेरेबो जों हजाकमा तंनाय जाते जों चिनि काउन्ट नो गाहाम कायनाय याखै बर टोटल जों बुसुरिखा 700 के जों 700 जेरि मानि आमनि पेपर नुगमानि परेसे जों गाहाम के चिनि काउंटिंग एजेन्ट रो सिगनेचार रिनानि तै फातारो जे मरुगै तंनाय रो अमनो कयनानि मुसुगो नरकबो गोसां खाय तंदि कारण चिनि आगरतलाव के चिनि सारा Tripura बिसिं आगरतलाव जतनि सेलाय कन्स्टिट्युएन्सि गोबांमा 14 ता कन्स्टिट्युएन्सि o jaga chini tongo प्राय chini 6 ta constituency tongo chini mandai simna bamutia ni pore tong mohanpur yang khoyarpur kai masdispur abo total 6 ta chini Tripura mathani ingei agartala makantu school lekha jagnai ingei sing lekhaima pore bo sing joto chini constituency chini je Tripura mathari jak abo gone bai nongkhornani joto lukurokno sing eksange kai थानसा kai नंखरनानि कारण यूनिटी दंखांखाय थानसा दंखांखाय केबो कुनो आक्रमण खायराय तै गोबांमा सिनि Tripura हो जों लाइथांनाय साल नंजागो जे मुरुग दंथानि जे काउंटिंग एजेन्ट रक नायसिंलाय दङ सिनि जे वारियर्स रक जे कुनो किछु हयसय उंबो जों खालाय ओइ दंना नांनाय जों जत थानसाखाय एकटा जागाव दंना नांनाय जाते दैजोंगोना मानै बायगोना हनि रग कुनो जागारगो जों थाया ओइ दंखांखाय सिनि बागै गलायनो साव हानि बागै जत सिटिनि जरा काउंटिंग एजेन्ट सिनि इलेक्शन एजेन्ट रक बेयाव जानजानि काउंटिंग एरिया गानाव दङै खोना फुङाय स्रि बुनि सिलाय सिगां थाङै जों सिनि काउंटिंग हल हाबनानि बागै जों जत सिनि वारे सरनो कयनाय जों बोसगांनि साल खोनानि साइरिनि फिन जों सेमानाय Tripura sini Tripura motha factor ngai sini bubagrano king maker ngai abo swkang bene saimon kabini bagai joto lukurok no naising laijak sini bubagrano je hamjak nai ro
বিশেষ করে চিনি বুড়ি বদল DWF রং বেলা কেন হামাই মারিও যে বুবাগ্রানি বাগে আসল সুরিলাইও মোতাই রিলাইও খ্রিস্টান 400 সুরিলাইও যারা হিন্দু মোতাই রিলাইও যেটা বুদ্ধিস্ট মানিলাই যার মুসলিম রক বংনি থাঙ্গै মসজিদে থাঙ্গै সুরিলাইও অম যত্ন প্রেয়ারনি বিসিংতে মুই দङ ओंखाय त्रिपुरानो बाद गोराकारिबो त्रिपुरा हास्तेनि फातारो जारा चिनि त्रिपुरा सा दंनायरो ते चिनि जे बुबाग्रानो मानि दंनायरो जत्त जानजानि जागाव दङ आमेरिका लन्डन चिनि USA रको दंनायरो चिनि त्रिपुरा सारो जत्त बुबाग्रान बागै सुरिलाय दंलायो जे कामी कामीओ 400 जत्त चिनि त्रिपुरा सालुकरो सुरिलाय दंलायो ते मुताय आतायरो खालायलाय दंमोन जों नुगो ते जों त्रिपुरेश्वरी मन्दिर त्रिपुरेश्वरी मा मानम जों जत्त सुरिलायजा खत्रिय समाज থেকে जोंङै जत्त लुकुरक दं चिनि बुबाग्रान बागै कप्लायिंनानि बागै सुरिलायजा ओंखाय आशा खायो जों जत्त दाख्लाय जों ईश्वर हामारि खालायनाय चिनि त्रिपुरा सारकनो फियगनानि बागै बुबाग्रानि लगि चिनि भगवानबो दंनायनि जों आशा खायो ओंखाय फायदि जों पलिटिक्सनो तर जायगायाव खोनानि सालो जों अदफा माथांजानि सालनि वानसुगै खोना जों रेजाल्ट का हाममानिबो जों tong kwchang tongै जों tong थगलायनाय बियाचिनि tong थगलायमोन इयो केबुनि डिस्ट्राक्टां थं आबनोबो जों नावान सुगलायनाय ओंखाय जत्त चिनि काउन्टिं एजेन्टफोर स्पेशली हायनो हायतो एसे मितु खलायरिनाम जु नरक हजाक दंदि दिनि बिसि हर चिनि बिसि थक गोनां मुइरक बाय माइसाया आरो खाय दं खायनो साव कारण खोना बहक देरा खाय ओंखाय गोबांमा सा खामिरंगै मानो खाना सालसानि बागै जों दिनि सालसा खामकै सेक्रिफाइस खायो खानानि बागान सुगै फायदि सिनि बुबाग्रानो जों लगिनाय ते जों सिनि जे 42 टा कन्स्टिट्युएन्सि सिनि लुकुरकनो जे मोखां सोंरिनानि सामु जों खाना रेडि खायनो हामबाय